तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुमारिघाटा दखरा एबसुनि बोसोरसालिया जथुम्माया जोबलांबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा खुमारिघाटा दखरा एबसुनि 52थि थान्दै जखनथाइ आरो खुमारिघाटा दखरागुदि बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया 27 आरो 28 डिसेम्बर साननैनि हाबाफारिजों लथिबारि फाख्रिबारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंजानाय जथुम्माया जोबनानै थांबाय। हाबाफारि बायदियै माहारियारि गोथार फिरफिला बिरहोनाय, बड'लेण्ड मुंख्लंफोरनो आलारि बाथि फोजोंनाय, बिफां फुलि गायनाय, बिजाब बेखेवनाय, खन्थाइ आवरायनाय जथुम्माजों लोगोसेनो गेवलां मेल जानानै थाङो। गेवलां मेलनि हाबाफारिखौ तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि खनिन्द्र नार्जारिनि मासि लानानै सामलायनाय हाबाफारियाव तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया बेखेवनानै होयो आरो गावनि बेसेन गोसा बिबुंथिखौ लाखियो। बेजों लोगोसेनो गेवलां मेलनि गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारिया बाहागो लानानै बुंथियोदि बर' माहारि रैखाथिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा अरायबो गोख्रों खामानि मावबोदों। बर' माहारिनि खैफोदा दासिमबो जोबनानै थाङाखै। जौगाखां मोनद' हारिनो आसाम सोरखार आरो बिटिसि खुंथाइ सोरखारा एसटि होनो नागिरनायाव सिसिट'आजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों होबथागोन। जौगाखां मोनद' हारिनो एसटि होयोब्ला जोंहा गोबां खहा जालांगोन आरो जोंनि थामोनथाया लासैनो गोमालांगोन। बेनिखायनो जोंनि रायजो राजाफोराबो बेनि फारसे सांग्रांथि जानाया मोजां होननानै बुंथियो। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबनो थाखाय खामानि मावाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा रायजो राजाफोरखौ लानानै सोमावसारफिनगोन होननानै फोरमायथियो। बेजों लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेस्वर बर' बिथाङाबो बुंथियोदि बिटिसि सोरखारा गुबुन गुबुन हारिनो हानि फात्ता होनायनि सिगाङावनो जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादजों सावरायनो नांगौ। मानोना जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकफोराव गोबां गुबुनारि हाबसनफैबाय। बिसोर गुबुनारि हाबसनफैनाय सुबुंफोरनो राजखान्थि स्वार्थखौ लानानै हानि मोन्थाइखौ होयोब्ला खैफोदखौ हांख्रायनानै लानाय जागोन। बेनिखायनो गुबुनारिफोरनो हानि मोन्थाइफोरखौ होनायनि सिगां माहारियारि आफादजों सावरायनो हाग्रामा महिलारिखौ खावलायो। बेजों लोगोसेनो मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायाव बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो मदद गैया। बर' थुनलाइ आफादा एसटि होनो नागिरनायखौ अरायबो हेंथा खालामगोन होनना बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेस्वर बर'आ बुंथियो। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 20थि बोसोरारि जथुम्मा खुमारिघाटा दखरा एबसुनि 52थि थान्दै जखनथाइ आरो खुमारिघाटा दखरागुदि बर' थुनलाइ आफादनि बे गेवलां मेलाव बिटिसि हायुङारि गावखुंथायनि आखान्थि बुंथिगिरि बिजितग्रा नार्जारि, जिल्ला एबसुनि आफादगिरि बासिराम रामसियारि, बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि राफेल दैमारि, तामुलपुर फरायसालिमानि गोरायुं जगेन बर'जों लोगोसे गोबां आलासिफोरा बाहागो लादोंमोन। दिनै बे खुमारिघाटायावनो खुंफुंजानाय जेनाखि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जेनाखि बोसोरारि जथुम्मा आरो खुमारिघाटा दखरा दुलाराय फरायसा आफादनि जे थान्दै जखनथाइ आरो खुमारिघाटा प्राइमारि बर' थुनलाइ आफादनि जेनाखि थान्दै जखनथाइ जथाय खुंनाय जेनाखि बे जथुम्मानि जेनाखि गेवलां मेल बेवहाय बाहागो लानो मोननानै आङो जोबोद गोजोनग्लायनाय मोनदों आरो बे खाबुखौ होनायनि थाखाय खुंगिरि बिथांमोननिसिम आरो आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों। गोजोनथाव बाथ्रा दिनै बे जथुम्मानि गेजेरजों तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा गोदानै मोनसे आफाद दाफुंनानै लानो हादों आरो बिथांमोन जायफोर दिनै गोदानै बिबान लाफैबाय जिल्ला बर' थुनलाइ आफादाव बिथांमोना जेन फैबाय थानाय समाव बर'नि जेनाखि थुनलाइ जौगानाय, बर'नि थुनलाइखौ फेहेरनाय बे फारसे मोजाङै खामानि मावलांनो हागोन। लोगोसे बर' बिजों लोगोसे बिजोंजों लोगोसे फरायसालि बेखौ जोथोन लानायाव बिथांमोना खामानि मावलांनो हागोन। आङो बेखौ दिनै मिजिंथिदों आरो बिथांमोननिसिम आङो बे समाव गोजोनग्लायनाय आरो हामलायनायखौ आङो बावहरदों। लोगोसे बेखौनो बुंगोन जे दिनै जोङो गेरेमसा हारिसिम सौहैनांगौनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों। गोबां जायगायाव दंलायलायो जोंनि बर'नि गोबां मानसिया, नाथाय जेनाखि जोंनि साननाय मावनाय आरो गोसो आरो जेनाखि बाद बियो जेनाखि जोंनि बर' माहारियारि जेनाखि मोनसे आसार खान्थि बा बर' माहारियारि बाद बेवहायनो थानानै लोगोसे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ सिङाव लाखिनानै बर' हारिखौ गेरेमसा थिसननांगौनि थाखाय बयनिबो खामानि मावनायनि बिबान दङ। नंगौ, थांबाय थानाय हान्थिनाय लामायाव जोंनियाव गोबां खैदां खैफोद जोङो लोगो मोनगोन, चेलेन्जेस लोगो मोनगोन आरो बैफोरबायदि चेलेन्जेसखौ सौसिलांनायनि गेजेरजों जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो बोस्रांनांगोन आरो जों अभारकाम खालामनांगोन। बेजोंनो लोगोसे सरकारा मावनो गोनां माखासे खामानिफोर जेनाखि जोंनि थाखाय मावना होनांगौ बेफोरखौ सरकारा समय मथे मावनानै होनांगोन
बेनि थाखाय जोङो सरकारखौ जोङो खावलायदों जेरै बिटिआर गोजोन गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै भारत सरकारा मोनसे कमिटमेन्ट दङ आसाम सरकारा मोनसे कमिटमेन्ट दङ बेखौ बिथांमोना जेरैखिजाया मावफुंनानै होनांगोन नङाब्ला जोंनि सोमावसारग्रा आफादफोर बा रायजो राजानि फ्राय आरोबाव बिनि मोनसे माने खुद्रिखांनाय आरो जांख्रिखांनाय बियो फैफिननो हागौ आरो जेब्लानो फैफिनो बेनि दायनिगिरिया भारत सरकार होननानै जोङो सानगोन आरो जोङो बुंनो गोनां जागोन लोगोसेयै दिनै जेनाखि जोंनि नुजानाय जेनाखि मोनसे जेंनाफोर जेनाखि जोंनि थाखानाय माखासे नोगोरारिफोर बा थाखानाय माखासे जे जोंनि ट्राइबेलफोरनि बा बर'फोरनि जिखिनि मोन्थाय बेफोरखौ खर्ब खालामनायनि गेजेरजों दिनै सोरनोबा जोंनि मोन्थायखौ होनो नागिरनानै थाखानायफोरखौ फोजोबनो नाजानाय बे षड़यन्त्रफोरा जोंनि थाखाय मोजां नङा बेनि थाखाय आसाम सरकारा सानफिननाया मोजां बेनि थाखाय जोंनि लकेल गभर्नमेन्टआ सानफिननाया मोजां बिथांमोननि जौगानायनि थाखाय बिथांमोननि रैखाथिनि थाखाय बिथांमोना मा बेबस्था खालामनानै होनो हायो बेखौ जोङो जेब्लायबो आसाम सरकारा भारत सरकारखौ जोङो बुंबोदों आरो लकेल गभर्नमेन्टखौबो जोङो बुंदों नङाब्ला थाखानायफोरा इन्डिजिनियासफोरा बेवहाय इनसिकिउर जागोन इनसिकिउर जायोब्लानो बेवहाय बायदि मैया हांगामा बायदि मैया मोनसे सोमावसारनाय बायदि मैया आन्दलन जायो जेरै कार्बि आंलंआव जादों जेरै जोंनि बिटिसिआवबो जादों आरोबाव बियो दाब दाब जायगायाव जागोन बेनि थाखाय जोंनि जेनाखि मोन्थाय आरो जोंनि सिकिउरिटि आरो सेफगार्डनि थाखाय जेन सरकारा मोनसे जिथु दायित्व दङ बेखौ फ्राय मोनसे सिन्थानि गेजेराव मावथों जों बेखौ लुबैयो दुलाराय प्रेस आफाद हिसाबै कार्बि आंलंनि जाथायनि सायाव जोङो प्रेस मिट खालामनायनि गेजेरजों जाथायखौ जोङो दुखु मोननाय फोरमायदों आरो कार्बिफोरनि जिखिनि बा कार्बि आंलंनि जिखिनि बर'फोरनि बा इन्डिजिनियासफोरनि जिखिनि मोनसे मोन्थाय जिखिनि प्राप्य जिखिनि राइट्स जिखिनि सम्पद बियो जेरैखि जाया खर्ब जानो मोना बे हानि मोनथायानो जाथों बा गुबुन गुबुन साख्रि बाख्रिनि मोनथायानो जाथों बेवहाय गुबुना बेवहाय जेन माने इलिगेलि बेखौ लानो हानाय बेखौ जोङो माब्लाबाबो लुबैया बेनि थाखाय आसाम सरकारा मोनसे दायित्व दङ आरो जोङो दिनै नुदोंबो जे आसाम सरकाराबो एसे सिचुवेसनखौ टेकेल खालामनायनि गेजेरजों बिनि मोनसे माने सुफुंनायनि जिखिनि मोनसे लामा बेखौ जोङो लाहांनायखौ नुदों दिनै बिजिआरआव जेनाखि मोनसे ट्रेड लाइसेन्स होनायनि बाथ्रा बेखौ दिनै माने केन्सेल खालामजोब्बाय बेखौ चिफ मिनिस्टार मानगोनां बिथाङा बुंदों बेल' नङा बेखौ नोङो जास्ट मोनसे माने डेमेज कन्ट्रलनि थाखायल' मावनानै दिन्थियोबा जानाय नङा बेखौ पार्मानेन्ट सलिउसननि थाखाय आसाम सरकारा मावनानै दिन्थिनांगोन अब्ला सरकारनि सायाव बयहाबो फोथायनाय थागोन